दा मोनायाव खिफिगुलायनाय उन्दुसिगोन। माइ सौनायनि खोथा मा होनो खिफिगुलायनाय बुं बुंलायनाय उन्दुसिगोन दा मोनायाव थांहोनायलाय नंला सोरबा बुद्रुना लांबाबो। हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। गिबियावनो आंनि मोजां मोननाय आरो गोसो गोरबोजों अननायखौ फिन खेबसेबाव बावहरग्रोनाय थाबाय। आं दिनै फोथाराव दंफैयो। नै बेसे मोजां माइआ मोनजोब्बाय। बे जोंनि दुब्लि। ओमफ्राय आं माइ गायनायनि सोमोन्दै फंनैसो बुंनो नागिरदों। आंनिफ्राय लानानै आलि खोनाय आरो उनावहाय गायनायनि खरसा आरो गायखांनानै बिदिनो नायनाय दैबा नायनाय बेयावबो आजिखालि हाजिरा लायो मानसिफोरा। ओमफ्राय आरो माइ मोनखांनाय समावबो बिदिनो हानायाथ' बिदिनो मा होनो बिगा खरैसो, बिगायाव बिदिनो 1.5 मन महननै गाहाम लायो सोरबा। ओमफ्राय आरो फोथाराव थांबावबाय, मारा होनायाव थांबावबाय आरो बाव होनाय आरो बिदिनो गोबां बिदिनो थाङो आरो आं बुंला माखासेखौ बुंबा गोलाव जालाङो। बेखायनो आरो दानि जुगाव बिदिनो थाखायनो खरसाखौ गिनानै बांसिन मानसिफ्रानो गायला। ओमफ्राय गायबाबो जेबो मुलाम्फा गैखाया आरो माइखौ फानोबाबो महनसेयाव 400ल' मोनो। बिदिबा माइ फाननानैबो जेबो लाब गैला आरो गायनानैबो जेबो लाब गैला। खालि बोसोरनि जानायाल' खुनुरुखुम सोलियो आरो। ओमफ्राय साननानै नायोबा जेबो लाब गैखाला। बेखायनो बांसिन मानसिफ्रानो हा गायग्रा हाखौ फानो आरो। बिदिनो नोंबो फानो, आंबो फानो, बयबो बिदिनो फानलांजोबबा ओमफ्राय उनावहाय हानि दामाबो बारायफिनगोन। ओमफ्राय माइ गायग्रायाथ' गैखाला नालाय माइनि दामाबो बारायफिनगोन। बेखायनो माइखौ एक्सुवेलि माइ गायग्रा हाखौ फानाबा मोजां जायो आरो। आं बेखौनो बुंनानै होबाय। जिखुनु जाया मोनथिखायो बयबो माइनि दामा मा दाम आरो माइखौ गायोबा बेसेबां खस्थ' जायो बयबो मिथिखायो। ओमफ्राय आंबो दिनैसो फैदों नै दुब्लियाव। माइआ मोनजोब्बाय आरो जोंहाबो बेखौ खामलासो होजोबदों आरो न'आव हाखायाखै आरो न'आव हानो रावबो माने हाखाला दानि जुगाव। न'आव खस्थ'खौनो हाला। आगोल बर' जाथिया बिराद माने माइ हायो, माइ गायो दुब्लियाव बिदिनो दा बेबायदि समाव बिराद गोगोम जायोमोन। ओमफ्राय दाथ' नै सिरिसो, जेरैथिंबो सिरि दुब्लि बारियाव रावबो गैला, रावखौबो नुवा। गोदो मानसिफोरा बिदिनो ज' सावरि बादालि जालायोमोन माइ गायनायाव। ओमफ्राय हानाय समावबो ज' हालायोमोन, हेल्प होलायोमोन गावजों गाव, बर'जों बर'। दानि जुगावथ' बिदि नुनो मोनला। गावबा गावसो जाहैजोब्बाय बयबो। गावबा गाव खामानिखौ लानानै गावबा गाव बेस्थ' थायो। ओमफ्राय बिदिनो दुब्लि बारियाव जेबो नुनो मोनला आरो। बर'नि हाफ्रा बिदियावनो गोमालांजोबनो हमबाय लोगोफोर, नोंसोरबो मिथिखायो। लोगोफोर, आंबो नै माइखौ रोगानोसै। ओमफ्राय लोगो लाजिनानै नुजायासै, ओरैहाय थाबाय आरो साइडआव। आं नायलांदो। बिदिब्ला आं माइखौ रोगानानै न'आवहा लांनानै मेचिनाव होनोसै आरो। माइखौ रोगानानै नै आं माइखौ लाबाय। माइखौ रोगानानै ज' दोनसै दाबसे जायगायावनो। ओमफ्राय गाबोन ट्रेक्टरजों लांफैनानै न'आव मारा हैनोसै आरो। मारा होनायाबोथ' बिदिनो ट्रेक्टरजोंसो होखायो। दानि जुगाव रावबो मोसौजों होखाला। नायलांबाय थादो लोगोफोरा। आं बावनो दोनथ'नोसै, बावनो खाथिखाबो। जेरैबायदि जों न'आवहाय दिस्थ होयो खामानि मावनायफोरखौ, बेबायदिनो जोङो दुब्लिफ्रावबो खामला हाजिरा होयोब्लाबो दुब्लिनिखौबो जोङो न'नि साननानै नायनांगौ आरो नायफैनांगौ। खामलाफ्रा माबायदि हादों माबायदि हायाखै एसेब्लाबो नोङो खेल लानांगौ आरो खामलाफोरखौबो खामला होननानै बांद्राय खामला बायदि बाहायद्रायनो नाङा। मानसि बायदि बेबहार खालामनांगौ। मानोना बिसोरबो जों बायदिनो मानसिसो।
गोलोमफ्रुजोब्बाय आं लोगोफोर अबस्था गैला नै एकदम गोलोमदै सिजोब्बाय आखायाबो गोजा जाजोब्बाय नै आयौ खरबेसे सौखोमोनलाय आनै खरथाम ना खरब्रै खरब्रै सौबाय जों खरब्रै माने उवालाव खेब्रै होबाय आरो खेब्रै होनानै सौबाय ओमफ्राय बेखौ खरब्रै होनो आरो खेबसेबा खरसे माइ गोरानाव सोदेरनानै दोनसै आं माइ गाब दंबावो माइ गाब बासिदों नै आनैया